Hello everyone, गासिबो खुलुमबाय आरोना बे आंनि गोदान भिडिअ गासिबो बरायनानै थाबाय स' दिनैहाय सुसगेटआव फैलायदों आरोना दसे बेरायनो थाखाय थ' बेखायनो नोंथांमोननोबो आं जेसे हायो शेयार खालामनानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय आंनि भिडिअखौहाय नायदोंबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना ओरैबायदि मानसि फैखादों आरोना नै जों दलंआवहाय दङ दलं गोदानावहाय दङ आरोना फट' सट' लानोसै लानानै ओमफ्राय माबानोसै आरोना जानानै थांसै मा मोनजायो मा मोनजाया फुरा डाइरेक्ट उदालगुरिनिफ्राय सिदा फैखादों आरोना उदालगुरि थांदोंमोन आरोना मोनसे खामानिनि थाखाय थ' बिदिब्ला फट' सट' लानोसै जेसे हायो नोंथांमोना शेयार खालामलांबाय थानोसै आरोना बिसोरहा फट' लानाया बिसोरो सिगांहाय नायदां नै मेंग्रोजोब्बाय दायोबो बिसोरखौ गल' गथ' खालामगोन सालानि जिग्गा जानु दैथो जिग्गा जानु फट' लायथो फुरा नै उयाव वाटारमेलन हारि लाना फैखादों आरोना बैसो लाखांबाय जोङो फट' सट' लाना लानोसै आरोना दा स' देन्जार हरा हायखादोलै बाप रे बाप बिथिं नै बाय बाय watermelon moजां थागोन थुरसेसो बायगोन दे सानसेनि सिगां ओरै पुलिसफ्रा थांबा पार्टि जादों इसोरबो मानसिफोर थांजोब्बायदां आरोना खालि बेसेरा मामब्राब्रा आसुटा लाबोखादोंलै बिदिनो दखान दङ आरोना दा बिनानावमोनखौ नेदों दाबो सफैयाखै बिसोरो नेखादों आरोना सफायनानै जिरायनानै दङ गोजानबा खिन्थु बार गुसु हायनानै मोनाबायना मानसि नुब्ला जों नै पलार फुरा मिक्स जाना गोथां हारि आरोना लगायजोब्बाय वाटारमेलन जाग्राफोरा खोमसिजोब्बाय खोमसि खोमलाव गावखौल' नायखोमानो थांनो जानानै सोलांसो मबाइला खर' सानो आंखौल' बे मोनसे स्टेटास होनायखौनो होगोन साफायथ'लां खावना लानोसै जादो जा सिस्टारफोर स्टेटास होनो गाबदों इसोरो
बेयाव थाबाय थाबाय जोंना प्लेन नङा बेदर सावनानै जानायसोमोन जों उदालगुरि थांबाय ना उदालगुरि थांनायाबो सोरनि बिनि थाखायसो थांदों बिनि खामानिनि थाखाय जाबाय आब' नङा जों ओरैनो थांदों नामा लाइनमारिनो थ' दायो बेरायनानै फैबाय आरोना ओमफ्राय जाबाय माबाय फुरा खोमसिजोबखाबायमोन आरोना ओमफ्राय ओरैनो बेलासिनि बेरायनो होननानै थांनायमोन ना थ' बेरायबाय बिनानाव मोनदोंनो थ' नोंथांमोनाबो आं शेयार खालामबाय आरोना दसे सम थांनायखौनो जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नायनानैल' थानांला आरोना ओरैनो दसे बेरायनायखौ नोंथांमोना ससे शेयार खालामबाय आरोना बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना